खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों ओमफ्राय भिडिअनि टपिकआ जाहैबाय आंनि बिमा जानायनि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों बयनाबो आलदा आलदा स्टोरी थायो बेबायदिनो आंनाबो मोनसे स्टोरी दङ जायखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै फोरमायनो सानदों गिबियावनो आं फोरमायनो सानदों बिमा जानानैहाय आं माबायदि मोनदों बिमा जानानैहाय माबायदि मोनदों बिनि फिननायखौ फंसे रावजों बुंनानैहाय फोजोबनो हानाय नङा बिनि फिननायखौ जायफोर बिथांमोना अलरेडि बिमाखा बिथांमोना मिन्थिखागौ आंबो बिमा जानानैहाय सासे बिमानि गोरबोआव बेसेबां अननाय दङ गथ'नि सायावहाय बेसेबां अननाय मोजां मोननाय गथ'नि फारसे साननाय हनाय दङ बेखौ बुजिनानै मोनदों आरोना दसे नुवाब्लानो गथ'खौ मोजां मोनलायलाया गोसोखौ ओरैनोब्लाबो जों हिन्जाव माहारिया गथ'फोरखौ बिराद मोजां मोनखायो नङा होनब्ला आंनाबो ट्विन्स नोंथांमोना बेखौ मिन्थिखायो सासे गथ'खौ जोनोम होखांनायनि लोगो लोगो उनावहाय बामनो मोननायाबो बिराद लाखि नाथाय बे मोमेन्टखौ आङो फिल खालामनो मोनाखिसै मानो होनब्ला जोंनि बेबिफ्रा प्रिमेचुरमोन नालाय ओंखायनो बिसोरखौ जोनोम जाखांनायनि उनावहायनो NICU आवहाय दोननाय जादोंमोन आरो आङो अनलि हौवासा ना हिन्जावसा बेखौल' मिन्थिदोंमोन आं महरखौ एसेबो गोसोआव गैया आरोना बै समावहाय गोरलैथारावहाय माबायदि नुयोमोन इभेन आंनि आइ आरो हासबेन्डआबो गोसोआव गैया आरोना बिसोरबो खालि हिन्जावसा बेखौल' मिन्थिदोंमोन आरोना बिसोरनोबो दसेल' देखायदोंमोन फट' खेबनोबो मोनाखिसै आरो बे समावहाय फट' खेबनायनि जेबो गोसोखौनो खाङाखैमोन आरो बिसोरबो ओरैबायदि सिटुएशनमोन जोंना गोब्राबथारमोन आरो दायो जियानो जाया मानो NICU आव बिसोरखौ 1 month लाखिदोंमोन आंबो 1 month थानो गोनां जादोंमोन हस्पिटालावहाय दिनै 9 तारिख जाबाय ओमफ्राय जोङो बेबिखौ दिनैबो नुवाखै अबजारभेशनाव दङ डक्टरनि आइ हप कि गासिबो थिग जायो थाबैनो बास बेनो आरो आरज गाबबाय थादों बेखौनो बाखि जेबो गैला गोसोआवहाय बिसोरो जोनोम जादोंमोन 8 आगस्टआवहाय आरो आङो फार्स्ट टाइम 21 आगस्टआवहाय सासेखौ बामनो मोन्दोंमोन आरोना NICU आवहाय सानफ्रोमबो थांनानैहाय KMC जायखौ बुङो कांगारु मादार केयार बेवहाय बिमानि बिखायावहाय गथ'खौ गजब होनानै दोनोमोन आरोना 3 hours बेफोरबायदि दोनोमोन बिमा आरो गथ'नि गेजेरावहाय सोमोन्दोआ मोजां जानो थाखाय बेबिफ्रा प्रिमेचुरमोन नालाय ओंखायनो उदैयाव थानाय वमाव थानाय बायदि फिल खालामहोनो थाखाय बेखौ खालामनाय जायोमोन आरो बिखायाव ओरैहाय लानानैहाय सिखौ फिन्नानैहाय ओरै थाबाय थानाय जायोमोन बे समाव नोङो गथ'जों इन्टारेक्शन खालामनो हायो सोमोन्दोखौ मोजां खालामनो थाखाय जोंना बेबिया आंनि वमावहाय 7 monthखौनो थायाखैमोन नालाय ओंखायनो बे कांगारु मादार केयारखौ खालामनाय जायो आरोना खुसिमोन बैदिनखालि खुसि जादोंमोन आरो आंनि गोसोआ बेबिखौ फार्स्ट टाइम दांनो ओमफ्राय बामनो मोन्दोंमोन नालाय बाट मोनसे बाथ्रानि थाखाय दुखुमोन जे सासेखौ बामनो मोनाखैमोन मानो होनब्ला बेना वेटआ एसे खममोन नालाय ओंखायनो डक्टरा बामनो थिनाखैमोन जास्ट बेखौ नायनानैल' फैनो गोनां जायोमोन आरो आङो डक्टरा मा बुंदोंमोन जों बेखौनो मानिनानै सोलिबोदोंमोन बे NICU आवहाय रावखौबो हाबनो होनाय जायामोन आरो अनलि बिमाखौल' थांहोनाय जायोमोन बेबो पुरा खानाय सानाय खाथबजोबनिफ्राय मास्क गाननानै ओमफ्राय बिसोरनि गस्ला गानहोनानैहाय हाबहोनाय जायोमोन आरो बिनि उनावहाय जोंखौ 1 monthनि उनाव फाथायहरबाय रिलिज होबाय आरोना बैदिनखालिसो जोङो बै सासेखौबो बामनो मोनबाय आरो न'आव लाबोनायनि उनावहायबो जोंना चेलेन्जआ जोबाखैमोन बांसिन दंसोमोन आरोना हस्पिटालाव थानाय समावहाय गासैबो केयारखौ नार्सफोरा खालामदोंमोन नालाय ओंखायनो जोंहा मोनसे बिथिङावहाय टेनसना खम जादोंमोन आरोना हराव केयार खालामनाय मानायफ्रा नाथाय न'आव फैनायनि उनावहाय नोङो 24 hours गथ'फोरजों थानो गोनां जायो पुरा केयार खालामनो गोनां जायो आरोना
थ' न'आव लाबोबाय न'आव लाबोनायनि उनावहायबो जोङो बिराद केयारफुलि माने हेन्डेल खालामदोंमोन बिसोरखौ न'आवहाय रावखौबो मानसि सोनाय जायामोन जिहेतु इनफेक्सननि बिराद गिनाय दंमोन आरोना डक्टरफ्रा माने पुरा माना खालामहरदोंमोन जे जायखौनो मेखौनो न'आवहाय दासो इनफेक्सन फैफायो आरो बिसोरो बिराद गोरलै गथ'फ्रा ओंखायनो बिसोरनावहाय थाबैनो माने इनफेक्सना एटेक खालामो होननानै ओंखायनो जोङो डक्टरा बुंनाय बायदिनो रावखौबो सोआखैमोन न'खौथ' पुरा सानफ्रोमबो साफा खालामबाय थानाय जायोमोन आरो हासबेन्डआ पुरा साफा खालामबाय थायोमोन न'खौ सुनाय ओमफ्राय बिथिंजाय बिसना टेबोल गासिखौबो माने फुगारनाय मानाय सेनिटाइज खालामजोबखानाय जायोमोन आरो ओमफ्राय गथ'फोरखौबो साखोन सिखोन लाखिनाय जायोमोन बिसोरखौथ' थुखैनाय जाथ'वाखैमोन बै समाव ओंखायनो वाइप्सजों फुगारनाय जायोमोन ओमफ्राय गस्ला गोदान गानहोनाय जायोमोन आरोना सानफ्रोमबो गस्लाखौ सोलायहोनो थिनदोंमोन नालाय ओंखायनो जोङो सानफ्रोमबो गस्लाफोरखौ सोलायखायोमोन गथ'फोरनि एसेबो माने बासिया गानहोआमोन आरो बिसोरनो एभ्रि 2 आवार्स गाइखेर होनो गोनां जायोमोन बै समावहाय थ' एभ्रि 2 आवार्स नालाय ओंखायनो आङो एभ्रि 1 आवार माने सिगाङावहाय गाइखेरखौ रेडि खालामोमोन उन्दुनायथ' जाखायामोन बे समावहाय ओरैबायदि माने देहायाबो मोजां थायामोन आरो उनावहाय साननाय हनाय माने रागा जोंनायफ्राबो बिराद थाब फैनाय जादोंमोन आरो बे समावहाय मानसिनो उन्दुनायखौ नांथारगौ उन्दुनाय गैयाब्लानो माने खें जाथारोना बयबो जायो बै समावहाय आंहाबो जादोंमोन आरो आंजों लोगोसे थाफानाय आइ आरो राजा बिसोरनाबो माने मोजां थायामोन आरोना रागा जायोमोनहाय उन्दुनाय थिग गैया नालाय जोङो बेबिफोरखौ साथामजों पुरा केयार खालामदोंमोन आरो बे समावहाय माने जेबो आलदा खामानि मावाखैमोन जोङो खालि बेबिनिल' खामानि मावोमोन बे समावहाय जों साथामा ओमफ्राय न'नि आलदा खामानिफोरखौ संनाय खावनाय न' सिबनाय माने बेफोरखौ गासिबो आइ बिखुनजोआ मावोमोन बेबिफोरखौ जाय दाङो माने बियो आलदा खामानिखौ मावखाथारामोन आरोना थ' बिदिनो जोङो गथ'फोरखौ लाबोखांनायनि उनाव बिराद केयार खालामनानैहाय फेदेरबाय दायो बिसोरो 9 मान्थ्सआव आगान होगासिनो दङ जाथारसिगोनानो 9 मान्थ्स जोंहालाय तानि सानै आंना दा एक्सपिरियेन्सा गोखै गोदै बिदि आरोना दासिमबो माने माखासे खामानिखौ मावबाय थानो गोनां जायो सानै नालाय खस्थ' बाट आं बे खस्थ'खौ खस्थ' होननानै बुंना लानो बोरैबा मोनो मानो होनब्ला गथ'खांबाय जेला जोङो बिबानखौथ' फालिखाथारनांगोन बिमा बिफानि बिबाना बेनोसै गथ' जोनोम होबाय जेला गथ'फोरखौ फेदेरनाय खांनाय फोरोंनाया उनावहाय फैसिगोन दायो ओंखायनो आङो खस्थ' जादों मादों होननानै बुंनानै लाया बेखौ जोंखौबो बिमा बिफाया खांदों बिसोरबो खस्थ' मोनदों बाट दिनैसिम होनफेराखैना खस्थ' मोनदोंमोन नोंसोरखौ खांनायाव मानायाव होननानै ओंखायनो आंबो आंनि गथ'फोरखौ होनाखि आं नोंसोरखौ खांनायाव बिराद खस्थ' मोनदों मादों होननानै आङो बेखौ इसोरनि दान होननानै सानो टुइन्स जानायखौ जों माने सानखायाखैमोन जेब्ला प्रेगनेन्ट होननानै मिन्थिदोंमोन बे समावबो जोङो एसेबो माने सानाखैमोन आरो जे टुइन्सबो जाथावना बाट इसोरनि खेला बियो टुइन्स हरबाय ओमफ्राय जोङो बेखौ मोजाङै आजावनानै लाबाय दायो बिराद मोजां मोनो जोङो सानैखौबो नायनानैहाय गोसोखौ खुसि मोनो बिसोरखौ नुवाब्लानो गोसोआ बोरैबा मोनो आरो बिसोरनि गाबनाय मानाय ओमफ्राय मिनिनाय दायोथ' एसे बुंनोबो रोंनाय जाबाय बुंनो रोंनाय माने मा जेनेबा माबा माबि साउन्ड खालामोना गथ'फ्रा बेबायदि आरोना गोसोखौ खुसि मोनलायो आरोना माबा मोनसे गोदान रोङोब्ला आयु दिनै बेखौ रोंबाय माबाय होननानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो दायो फैयै जोंना डेलि रुटिना एसे गोदोनिख्रुइ एसे रेजें जाबाय आरोना गथ'फ्राबो एभ्रि टाइम खिबाय थाला माने खनसेल' खियो ओमफ्राय हासुनाय मानाय बेफोरबो जेनेबा बांद्राय जाला गोदो उन्दै समावथ' बिराद माने जायोमोन आरोना खिनायाबो खिज्रिदबाय एसेल' खिबाय थायो नालाय गथ'फ्रा ओमफ्राय सानैजों बे खिलाय बिदि जायोमोन आरो बै समावहाय जोङो एकदम गुसु नांहोआखै आरोना गुसु बोथोराव जादोंमोन नालाय बिसोरो ओमफ्राय लोमजाबाय बायोब्ला होननानै गिनाय मोनसे थायोमोन बाट इसोरनि अननायावहाय दिनैसिम लोमजाथ'वाखै बिसोरो आरो आसा खालामो जे उनावहायबो बिदि जेबो जालु जाला जाया आरोना गगा मोननाया जायो जानाया एसे एनला
जोङो थाव गुदुङावहाय सामब्राम गुफुर होनानै पुरा नानानै होयो आरो बिसोरखौ बिदिनो गालाङो बिसोरना दायो जोङो बिसोरनो एभरि 3 आवार्सहाय होनाय जायो गाइखेरखौ गाइखेरा माने बिसना होनाय दङ डक्टरा जोंखौ प्रेसक्राइब खालामनाय डेक्सलेक स्पेशल केयारखौ होयो जोङो दायो बिसोरो 120 ml लोङो आरोना सासेयावहाय ओमफ्राय मालाबा एसे बुरजाबो लोङो बिनिख्रुइ एक्सट्रा गाइखेरखौ ओंखायनो होनाय जादों मानो होनब्ला बिसोरो सानै जाहैबाय नालाय बिमानि गाइखेरा थोस्लाबा आरो नोंथांमोना बुजिखागोन आरो ट्विन्स गोनाङाथ' बुजिखाथारगोन गाइखेरनि बेलायावहाय माबायदि जायो ओंखायनो एक्सट्रा गाइखेरखौ होनाय जायोमोन बिसोरनो दायो बिसोरनो जोङो ओंखामफोरखौ एसे होजेनबाय पुरा गल गलिया बानायनानै आरोना मालाबा दालियाजों दालि गाजरखौ पुरा मेश खालामनानैहाय बिदिनो खिचुरि बानायनानै जाहोयो घि होनानैहाय घि जाहोनांगौ गथ'खौ एक्चुअली जोंनो हस्पिटालनिफ्राय पुरा लिस्ट हरदों आरोना बे मान्थआवहाय मा जाहोनांगौ जाहोनाङा थ' जोङो बिसोर हरनाय लेखायैनो जाहोगासिनो गथ'फोरखौ सुजिबो जाहोनसै दायो आं सुजि बानायगोन बिसोरनो फिथाइ सामथाइखौ जोङो फिथाइफोरखौ जोङो नै बेहाय सोनानै जाहोयो आरोना एसे मेश खालामनानैहाय बे मुख्रा ओमफ्राय जोङो नै बेहाय फिथाइखौ मेश खालामनानै सोनानै जाहोयो आरो बिसोरनो गथायै जानो हाया नालाय दा हाथाय गैया ओंखायनो जोङो बेहाय मेश खालामनानै जाहोयो आरो गथ'फ्रा एभरि टाइम खुगायाव माबा माबि सोबाय थायो नालाय ओंखायनो जोङो बेखौ सोनानै होयो जाहाथे माने बिसोरो फिथाइनि टेस्टखौबो मोनथों सानै नालाय मोननै दङ आरोना आरो दै लोंहोयो बाखि भिटामिनफ्राथ' दंखायोनो डक्टरा होनो थिननायखाय जोङो होगासिनो दङ जानायावहाय नै दायो दावदैनि गोमो पार्टखौबो होनो हायो इसे बेनि उनावहाय फिथाइ सामथाइनि बेलायावहाय दङ थालिर गोमोन मोदोमफुल गोमोन आपेल थाइजौ आंगुरखौबो दौवो मैगं थाइगंनि सुप होनो हायो नारेंखलनि दैबो लोंहोजायो होननानै लिरनाय दङ बेखौबो जोङो उनावहाय लोंहोनसै इसे बिबाङैहाय बेनि उनावहाय घिखौ जोङो बिदिनो ओंखामफ्राव लागायनानैहाय होयो माइरंनि गुन्दै खालामनानैहायबो जोङो बेखौ संनानैहाय दै गुदुङाव संनानैहाय जोङो जाहोनो हायो आरोना बेखौबो लिरनाय दङ बेहाय एक्चुअली आङो बे लिस्टखौ नोंथांमोननो बे स्क्रिनावहाय शेयार खालामनानै होगोन जाय बिथांमोना बे मान्थसनि गथ'फोर दङ बिथांमोना जाहोनो हागोन गथ'फोरखौ गथ' लानायनि बेलायावहाय आं नोंथांमोननो बुंनोसै सासेब्लाथ' जेबो टेनसन गैयामोन दायो सानै नालाय ओंखायनो मानसि नांगौ जाथारो सानैजोंल' थोआ आरोना सानैजोंल' थायोब्ला ओरैबायदि जायो माने जुदि गथ'आ हठात गाबबाय आरोना होमबाना नोङो गाइखेर होनो थाखाय गाइखेर बानायनो थाखाय एक्सट्रा मानसि नांगौ जायो आरोना थ' बे समावहाय माने ओरैबायदि खस्थ' जायोना गाइखेरखौबो मोना ओमफ्राय गथ'आबो गाबबाय थानोसै ओंखायनो सासे एक्सट्रा मानसि नांगौ जाखायो ओमफ्राय मालाबाथ' ओरैबायदि जायो सानै गथ'नो सानै एक्सट्रा मानसि नांफादेरगौ आरोना माने खामानिया ओरैबायदिखा फुङाव सिखारनानैहायनो आङो डाइरेक्ट माने बिसिनि खामानिखौसो मावग्रोयो आलदा खामानि जेबोखौनो मावा आरोना आइ बिखुमजोआसो माने सासेखौ बानानैहाय मावो सङो आरोना स्कुलावबो थांनांगौ जायो नालाय आइया फुङाव सिखारबाय आङो बिसिनि बासिया जिफोरखौ लानानैहाय वाशिं मेशिनावहाय गारनानै होयो वाशिं मेशिन थानाया मोनसे प्लास पइन्ट जानानै होबाय नङाबा गस्ला सुनो ओरैबायदि खस्थ' जागौमोन ना गस्लाफोरखौ होबाय ओमफ्राय सानसे सिगांनि बे रानैफोरखौ लामग्रोबाय बिनि उनावहाय बिसिनि गाइखेर बथलफोरखौ स्टेरिलाइज खालामबाय दैयाव होनानैहाय फुदुङो आरोना पुरा बिनि उनावहाय आङो बिसोरनो फार्स्टआवनो मेरिगल्ड बिस्किटखौ दैयावहाय सोमनानैहाय जाहोयो सानैनोबो देन सेरेलेकखौ जाहोयो बानायनानैहाय बिनि उनावहाय बिसोरो उन्दुफिनगोन आरोना दसे उन्दुफिनगोन बाजानानैहाय बिनि उनावहाय जेला सिखारनानै दसे गेलेलायनोसै आरो गेलेनानैहाय बे समाव जुदि खिनो ओंखारबा खिबाय सासे खिलाय आरो बिनि उनावहाय सासे खिलाय बिदि जायो आरो दसे थानानैहाय बिसोरो गाइखेर जालायनोसैलाय गाइखेर जानायनि उनाव जोङो दसे थानानैहाय बिसोरखौ थुखैयो आरोना सान्दुं एसे फैबाथायनो थुखैयो जोङो थुखैनानैहाय बिसोरखौ आरामसे आरो खनसे गाइखेर दौनानैहाय फुथुनानै दोनबाय आरोना मालाबा उन्दुयो मानसि थाफाबा खिन्थु बिसोरो गोबाव सम उन्दुयो आरोना मानसि गैफायाबा बिसोरबो माने सिरि मोनफ्लाङोना गेजेर सिरि मोनफ्लांबाथाय ओरै नायनानैहाय रावखौबो नुवाब्ला गाबसै आरो ओंखायनो जोङो उन्दुब्ला बिदिनो थाफायो बेबिफोरखौ लानो थाखाय जोङो माने आइयाथ' स्कुलाव थाङो नालाय बिनि
उनावहाय स्कुलाव थांनायनि सिगाङावनो जेसेबां सम हायो एसेबां समखिनिखौ लानानैहाय होयो आइया दुगैनानै जानानै लाखायो आइ थांनायनि सिगाङावहायनो जोङो बेनि उनावहाय आइ उन्दैया फैयो लानानै होयो बानानै होयो आरोना नङाबा जोङो गावनि खामानिखौबो मावनो मोना आरो दसे समखौनो माने जोङो एक्सट्रा खामानि मावनो होननानै सानना लानो हाया आरो ओमफ्राय आइया स्कुलनिफ्राय फैबाथाय आरो सासेखौबो लाबाय ओमफ्राय जों सानैया एसे दसेनि थाखाय रेस्ट मोनो आरोना खिन्थु रेस्ट मोनब्लाबो मा जानो बे समावहाय आङो नै बाखि खामानिखौ मावनानै लाजोबो जि खन्नाय मानाय बेफोर गासिखौबो बै समावहायनो मावनानै लाजोबो आरोना बेनि उनावहायनो आरो बिसोरनि जानाय लोंनायाथ' थाखायोनो बेखौ बानायलाय बेनि उनाव बेखौ रेडि खालामनानै होलाय मालायनो माने फुरा 24 आवार्स माने गथ'फोरनि खामानियावनो बिजि थानो गोनां जायो आरोना दायो देरनायनि उनावथ' नै जेब्ला बिसोरो 3 years 4 years जागोन अब्लाथ' आरो स्कुलनि खोथा फैनोसैलाय बिनि बे फिलिंसखौ आंथ' दा मोनथिथ'ला उनावहाय मोनथिसिगोन आरोना बे फिलिंसखौ दासिम जा एक्सपिरियेन्स जाबाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरोना अननो ओंखारो गथ'फोरखौ गावनि गथ' नालाय बेखिनियानोसै आंनि होल एक्सपिरियेन्सा दासिमनि नोंथांमोननाबो माबाफोर स्पेसियेल एक्सपिरियेन्स दङ नामा बिमा जानानैहाय मोननाय फोरमायनो लुबैदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायनो हागोन आंबो फरायगोन बेखौ मोनथिनो लुबैयो आंबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे माने नटिफिकेसना थाङो आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगोनो दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे ब्लगाव गोजोन्थों बाय बाय